एरसोदों नै मासे मोनजेनबाय बखा खालामो रायोल' गासिबो नांगौ भिडिअ खालामनायसो बखा जायोनो मालाय इउटुबजों फैसा जागासिनो दं जाबां नों जाना आंसो जागोनब्रा आं जानाय मानि नों जानाय देनजा गिदिरखा जागायजेनबाय होनबा नै दैखर फोसाबनो नागिरदों ओरै लांथिया खुबाय नै ज'आ माबायदि हाबो नै दैखर सिङाव खुवा हाबदोंलै दहाय केमेराया फुलाला नुदोंनो ओरै होना होरा किबा डेन्जारसो नै लागाव खारनायनि टेकनिक होलांबाय नै बेखौ फोसाबनो नागिरदों अक्सिजेन फैना अक्सिजेन नैबे हाबलांदोंमोन नै सानजौआव आयना सोर सोहरखो जेनेबा बाव दाख्लै लांनायखौ हाफाम बिहरबाय आरो मा दंबावो देनजारलै रसलायब नों साहरदों हा नों साहरदों बेखौ Kiki Basero लोगोफोर नै ना बोनहैनो नागिरलायबाय जोङो ससमा जावहैनोसैलाय खदाल लाबाय ओमफ्राय माबा लाखाबाय थेमा लाबाय बाव सोना लाबोनोसै आरोना ससमाखौहाय रायनायल'लै भिडिअ खालामबानो रायो मा जाबावगोन अमेट माथो हौवा गोदाना बावसो दंफैयो या देट चलो खमायलायो गोब्रिखसो नागिरनांगौ जाहैबाय ससमाखौबो उफाय गैया नै नैबे फैलायबाय नैबेहाय जावनोसै आरो गोब्रिक्स गारनाय दं नालाय बाहाय ओमफ्राय बेयाव नागिरनोसै गेजेराव साइडि एसे गोथौ जावलाय हा बरखौलाय सब मोनाखौवा गुदुङा दुब्रि एरसोदों नै मासे मोनजेनबाय डाइरेक्ट जाबो दखान साबेसे मानसि नायदों नै 6 मासर बेसि मासे मारा নাই हा ससमारा খাজানা আছে হোটেলত বলে मास्टारनि मिल्कनि होलै मालिक आंनो मालिका गावनो जाहैदों नैबो नुलायबाय नै गोबायखि मालायनि बारि हाबना नागिरनांगौ जायो खल' गेटआव जिरा टेम्परेरि अट'मेटिक नैबाव नागिरनोसैलाय नै मोनगोन दे गाहायनिफ्राय मालिका जोंनो मा एम्फौ नै दानो बे थाखायो गोबोरखियाव बाव दंलै गोबोरखियाव मेरला दं जावनो रोंबासो मोनसिगोन गुरनाथ' दंमोन मेरला हलाय आं जावनो रोंनाय नंला आं नैलाय मेरला दंबाव गोदावसो दंना बुस्थुआनो दे जावखोलां नै हाबोखो ना माखो गेलेले इंगिनि जायो आयो मरारा दे राहत बेखौ जावनांगौ मोजां जाव आस्ते ने मेरला दं नै मासेयावनो हाबाय नैलै बेयावनो ओइलाय हिसाब गैयै दंबाव
Lele. Mà đi, mà sẽ xóa bấy. Như bộ. Lele, hớp xa sợ ông này. Mà xuống một ra không xin bay sư mà thì. Lele này. Mà chút xe đúng không? Lele. Thì này bây giờ thắp lấy ra. Đi ra xe. Lele mà xuống đâu. Lele đừng có thôi lele. Miếng bố bây giờ nè. Ủa, khá mà đi. Này lại rai lo, gai xí mà năng không. Video khám này xí bố dày này mà lại. Mà lại YouTube chúng phi xa ra cái xin Mà lại xa băng, xa. À, nâng ra Ang sẽ ra gần bra. Ang ra này mà nâng ra này. Phát taka bismanu dinosaur với dây lệ. Này, phi xa đông mà chứ gần đã. Phạc là phi xa kia ba hơi. Video bắn này sao vậy? Phạc là. Nó cái gì? Mà lại. Bios mơn. Nơi. UK07 mơn. Phi lau mơn. Mà ba mơn, Boro Rider mơn. YouTube chúng ra cái xin nông mà lại. Mà lại YouTube chúng lag crore thaka kama xin nông cái bài cái xin nông lu cái xin nông. Nâng hama berai sih. Nó mình jagan. Hap, nung menjaba syur menjagan je nawa. Malam tu mình jak hira. Maka atna beberapa lagi. Ang menai mani nung menai. Menggun. Ang janai mani nung menjanai. Oh ni. Bicara bijai ra syur ba. Ini ayat jeli không khơi jom simen. Orang ke? Kian mah kai. Masih ya. Dia kau. Syur le ong ni. Bersikap kasih nong nai, dia keper. Ngaban ini. Đây chúng जायगायाव मोनफैलायबाय ओमफ्राय दिनै गांखुबो फैफा दिनै गांखु Angsu, nak bakre-kre. नाबा ग्रेग्रेया दे बखौ दे नों फारसेनाव मावनांगौ जाखो आदै फारसेनाव Masih bukan orang nona lalu kemudian ayo bersulap nona baca sana. लाबाखै लाबाबाबो जायोलै मोननैयानो थै नों बाहा अरा गैयालै जोलैबो नङा Apa bersulap bas tu? नांलालै जाबाय मोननैयानो जायो Nanga. बेंथल स्लुइस गेटाव फैलायबाय नै Bukan nama aku. हरगोनलै दिनै फासिबा मोनगोनदां ने बैयाव फासिबोबा रानजोबाबो हामसिगौलै दैया ने माबा अरगोन दिनै मा होनोमोनलाय दाख्लैया गनाया फुख्रिनि गनाया आयो सिथा बैयाव हनै Beliau tunggu. Itu boleh sih. हो जेरैखौ बे बोखांबाबो बोखांथ'नो हानाय नंलालै Kamu nak kau guna? Mana kau guna? दैयानो फिसा नै दिनै फासिया होबा मोनगोनब्रा गांखौ हनै नाया आइलाय हनै फिथिख्रियाव हनै Cikgu dah ni orang. फिसासो फिथिख्रियानो बरिया Anak kanda ulang ngomong tuh. Anak saya jangan bilang मा दं नै kurang namun. माबा अरगोन दिनै बै ना दामिया मा होनोमोनलाय बामि मासे अरबा हामगौसो Tocca. Bersku bawa beliang ni mamai. Kalau ibsnya kau dah. Nak kari usuka. Usia ni nak. Kurang maju undang. Angsu bersedengan. 시타 그래 그거 그만 하면 15라 진래 दैया फिसा रायदों माने दिनै 내가 그거 마바스 라버도 보खा나네 아들 강고 मोनहैबावबाय हनै जालांबाय नैबे गोलावआ बहाय गांगु ज'आ दासो होनबावबाय दासो मानसि नै 1 घन्टानि उनावसो एथ' फिसा ओरैसो फैजोबबायलै हरैजों मोना बैजों बै नै बै हाग्रा गोनाङाव ओइ आदै मोनायावसो गावनांसिगौ मोनायाव अरानो दै फिसाद्रायखायनो Sama di sini semua kan. Lava. Narsai Borko. Mana? Mana? Macam dia. Hah? Macam dia. Mari kalau tu. Ini boleh. Logo ni ke pura yuk.
Tian गिदिर मोनबाय नै फवासे बारगोन दा ने आदै फवासे बारगोन दा जियाव देनजा गिदिरखा आंसो हालथेङा गोनां बानायनांसिगोन ना जानाय नङा फिसा टें टें ha ayo ra ya जोंना गांगुआ मानै बोखांबाय लैथोमाया माबा नैबे गिदिर आदै बोखांनाय एन्जर गिदिरखालै बोरायराय दारि ओंखारलायखानायखा नै मोनबावलायबाय गांगुआ जोंना होनब्रा नों आं मोनलाय मा होनो 1 2 3 4 5 माबा मोनबाय माबा खामानि गैया बे दिनै मासे बोनो रोङाखै नै इंलिश बेकारनि एक्टरा गुदखा मास्टार जाहैबाय दा ओमफ्राय बेनोसै दिनैना आलु गेलि बख'जोबखादो ओइ मोनबावसो गावनानै बिलाय बिसानाव हादों गैयालै माथाम ना माब्रै होनबावो आयौ नै बेनिसो बांसिन ओमफ्राय थगाय ओमफ्राय दहाय जों बोननायखौहाय आं एवनोसै आरोखि ना सायनानै आराम सुनानै दोनखाबाय आं नै सारायावबो जानखाबाय एवनोसै आं गोथावनो नै बे दा गावनायनि नै गावना माथो गान्दा गागेबो मोनदों नैबे मागुरबो मोनलायबावबायसो नै थाइलेण्ड मागुर मा ना लानायखौ बरा आंना नै आयं फदिनिया मेगन गोजा गोजा जालायनाय जाखादों जाबाय नै जाय फारा फारि लागावखायो मालाय बिमा फिसा दौलायगासिनो दङ आंनाबो बिदि दौग्रा थानायमोनब्ला आइयै बिलाय खेबसे दौलाय बा मालाय खम मोजां मोनलायो आइयै दियानजों डाइलग होबायनो स' लोगोफोर जानोसै आंबो नै बिदिबा थाथ'लायदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायसिगोनलाय बाय बाय